फैबाय आबौ औ आगै मा आदा साहाया जाबायना जायाखै जाबायबा लाबोदो गांथारबाय बिराद आइयासो फुदुंदों आदा जासिगोन जां दसेनोथ' औ दे आबौ दुब्लियाव थां दसे खोथियाफोरखौ नायना फैथां जागोन दे आं दासो आलिखौ बाहाय दानना फैबाय औ दे आं दुब्लियाव थांनो नारु जिरबाय थादोंमोन आरो आबौ खोथियाबो जौबोबाय फुनांसिगोन औ आबौ दा आं साहा लोंखांनानै ओंखारलांनोसै नों दायो बारिनि बानलुखौ एसे निकायहैथां हाग्रा जाजोबना औ दं दे जागोन दे आबौ आयै आदाया फैबाय साया जाबायब्ला होफैदो औ आइ जाबाय लांगौ नै आफा साया लाबोबाय औ दे जागोन दे बिहामजो नै फिसा अ नोंहाबो लोंदो आफा दा दुब्लियाव थांब्ला फैनाय समाव खांख्राइ हमना लाबोफा मैथाजों जानांगौ दे जागोन दे बिहामजो औ दे जागोन दे आफा आइ नोंहाबो लोंफैदो साहाया गुसु जाबाय औ थांगौ आबौ आदायालाय माथो हामस्रिलांबाय दुब्लिनि सान्दुं गोसायाव मावै मावै बेसेरा आंनि गल'ल' थाव आदा सनाया धुत्स फाग्लि आदा मा नोंनो सासे बाजै लाबोना होफैनोसै दे अब्लाना मा जागोन नोंनो ओंखाम खुरना होगोन साहा फुदुंना होगोन आरो दुब्लियाव थांब्ला नोंजों उन थांफागोन आबै बहा मोननो बेलाय आबैखौलाय मानसियानो बेंग्राग्रा गोसोबो थोन राबालाय सिख्लाफोरखौ औ आबौ आरो हाय हेल'बो होनो रोंबावासो दे साहा लोंदो बिफा नै नोंहाबो साया लोंफैदो औ र' जाबाय थांगौ थौ नोंहाबो बैहायनो लोंहैदो औ दे बेहायनो ज'नोसैलाय बिमा आंना ग्रेजुलेसन फांनि मोनसे मिटिं दङ फैनायाव एसे लेट जागोन दे बिफा दा फैनाय समाव बाजारबो खालामना लाबोफा औ दे जागोन दे आफा खोथियालाय जौबायना जौवाखै जौबाय फिसा समफोराबो थांबाय थादों बै गालाबारिनिया माला गायखांलाय लांबाय औ खोथियाखौ फुनोसो सानदोंमोन आं फिसा दे आफा बिदिब्ला मोजांनि बाथ्रा दे बिमा आं थांनोसै औ दे
दे होमब्ला आबौ आंबो थांनोसै अ दे आइ आंबो मावनो थांनोसै दे फिसा थां फैगोन मासाव स्कुलाव फांसन दंनो औ डान्स कम्पिटिशनबो दंनो होनब्लानियाथ' दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामनांसिगोन औ लोगोफोरखौबो खोन्थानांसिगोन सनियानि ओंखारनाया जाबायना जायाखैबा गाबज्रिलाय सनिया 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 मा माथो बावरासै आदा सनिया दंना औ दङ र' आं लिंहरनि आगै ओइ आगै मा आदा मा खालामबाय थाखो नै स्कुल थांनो लोगोफोरा लिंनो फैदों औ थांगौ आदा र' जाबाय र' सफैबायबो औ सफैबायथ' आरो थौ लेट जासिगोन औ दे थौ दे थाथ'दोंब्ला आदा जों स्कुलाव थांनोसै औ दे औ दे बाय हा माथो एसां लेट जानाय सिखारनायावनो लेट जादोंहाय माबा थोद बादुलि साला उफ मा एसे गोदै गारां बिनि गोसोखौ आंनि जावले खालामलाङो है बारा सानब्ला गोसोखौसो हमथानो हानाय नङा आदा सनिया दंना दं फै जफै आगै ओइ आगै नै लोगोफोर फैदों औ आदा आं साहा फुदुंगासिनो दसे जिरायनो होलाय नै जिराय आदा न'आव गासिबो मोजाङै दंना औ गासिबो मोजाङैनो दं दे नाथाय आंनि गोसोआसो थिग गैला आं नोंखौ बोरै फोरमायगोन आंनि गोसोनि खोथाखौ जे आं नोंखौ मोजां मोनबाय मा सानाबखो आदा बिनानाव आं खामानिनि खोथासो सानहाबदोंमोन आदा नों खामानि मावनो बायोना बाया सानफ्रोमबो आं नोंखौ खामानि मावबाय थानायल'सो नुयो माथो खालामबावनो उन्दैनिफ्रायनो हुदा जाबोबाय खामानि मावनो मोनाब्ला थानोनो सुखुला आदा आं नोंखौ गाज्रि मोनाब्ला मोनसे खोथा सोंनि मोना दे गोसो बायदि सोंब्लानो जाबाय नों सों आंखौ आं नोंखौ मोजां मोनो ना मोना आदा नों मानो फरायासै आं मा सानदोंमोन मा जाखो थैबाय दानाबा आं मा होनना फिनबावनांगौ जाखो दा आदाया गाज्रिसो मोनबाय ना माबा मानोबासो सोंफ्लांबाय आं माथो प्रिति आरो मनुसो औ र' जिरायथ' आं साहाखौ लायनि औ दे जागोन दे नोंहाबो साया लोंदो बहानिफ्राय फैखो नोंसोर लोगो न'निफ्रायनो नोंसानावनो बेरायनो फैखादों देथ' होनब्ला दसे बेरायना फैनि साहाखौ लोंग्रोदो औ दे थौदो होमब्लालाय थांदिनिसै औ
दे दे होमब्लालाय आदा थाथ'दो जों थांनिसै थाथ' आदा औ दे फै थाब थौ इसोर बोराइ बाथौ बासाबाय नों आंखौ दिनै आं फिननायखौ मा होनना होगौमोन जालांना हरा आंबो दसे बेरायहैनांसिगोन र' आं बल'खौनो फन हरनि फागला जाबाय नोंखौ खेबसे नुनानै हेलौ दस हेलौ बल' बहा नै नोंसानि न' खाथियाव मोनफैबाय आं दोन फना बेकाराव बेलेन्स खेदाना लाब गैया जाथियाव बायनो फैसाफोरखौ बासिना लाखि एरैनोबा जेबो गेरेन्टि गैखाया बे मबाइल बेलेन्सजोंलाय मा गेरेन्टि मास मोनसेनि अफार होयो नाथाय 24 दिनावनो जोबो दे दोनदो आं मोनफैबायखा दे फै दे ओइ दस जिराय दे दस माथो मानसिनि मोखांखौ नायनानैलाय बेलेगसो नुदों जेन दुब्लिनि खोथिया जौनायखौ सोरनिबा मोसौआ सावफ्लेना गालांजोबनाय बायदि है नोंबो मा बुंनो दस्त आंनि गोसोआव मोनसे बाथ्राया दोहो दोहो खामलिनानै दं ए नंगौ दस मा बाथ्रा है दायो खिन्थागोन दसे बेरायहैनिथ' थौ बिदिब्ला How? No. Hai, क्या चोरी है रे? सासे ट्रैक्टर जम्बा, सासे हालुई जम्बा. Nah. मा एसे लेबे गथ'आ मा नायदो होदो मा जानो हानायलै बे गथ'खौ साला मना लानायजों सेरेबसो लायनो हानाय नङा थौ दे बुंदो दस मा बाथ्रामोन दस्त आं गोबाव सम जालांबाय नोंनो मोनसे बाथ्रा बुंनो सानदों मा मोनबा दस आंनि बिनानावनि लोगो प्रितिखौथ' नों सिनायगोन औ मानो सिनाया जानो माने बेखौ आं मानो थाथ'खो दस बुंदो माथो बिनानावसो हेलौ आदा नों बहा दं आंनि लोगो प्रिति एक्सिडेन्ट जाबाय हा दस मा जाखो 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 दस बुं मा जाखो दस मा जाखो